बेग हरलायनायसो माथो आयौ फैसा बेग बेयो फैसा लादों आयौ नायदो जोंना गाइखेर लांफैग्राया हेलौ लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसिनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थालायबाय लोगोफोर आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लानानै बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आङो अननानै जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ दिनैबो दसेब्लाबो सम दिहुननानै नायना होदोलाय आरो फुल सापर्ट खालामनानै हो लोगोफोर अननानै आं दा दिनैनि भिडिअआव मा देखायलांनो हायो भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आं दा मोखां सुखांनानै फैनानै जिरायनानै दङ आरो साहा फुदुंदों आङो ओमफ्राय साहा लोंखांनायनि उनावसो खामानिखौ सुरु खालामगोन आरो साहा लोंग्रोआबानो खामानि जाया आंहा साहा लोंग्रोनोसै ओमफ्राय खामानि मावबाय थानोसै आरो मा मावनाय जायो दिनैनि भिडिअआव नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बारा गोलाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै बिदिबा नायलांबाय थादो नैबाव मैगं हानो लाफाखाबाय आङो मैगं हाखानोसै आरो फुलकफि फोरला थाइनै ओमफ्राय अलकफि आलु दं आरो बाहाय बेखौ लाब्रा संसै आरो दिनै जेबो मोनजाया नालाय ओमफ्राय नैबाव साहा फुदुंगासिनो दं आङो साहा लोंसै आरो जोंहा बिमा फिसा साहा लोंसै फुदुंगासिनो दङ आङो साहाखौ गोजां बोथोर जालायबाय नालाय दिनफोरा एसे मोले मोला जाहांलायबाय आरो गोजां बोथोर जालायबाय नालाय सोरांबानो सानजौवो ओमफ्राय नैबाव न' एसे लिरगोन आरो आङो हा सोमनानै दोनबाय बाहाय हा गुफुरजों गोबोरखिजों सोमनानै दोनबाय आरो गोरान नालाय फोरानबा आराम जायोना जाग्रा जानो बाहाग्रा खालायनाय थैनोसै थोरसि लथाखौ सुनानै दोनखांबाय आङो खामानिया फुंनिफ्रायनो सोरांबानो गाइखेर सेरखांबाय मोसौ लांखांबाय सिला सिबखांबाय नै दा ओंखाम संग्रायाव हाबनायनि लाहार फाहार आरो ओंखाम संग्रानि खामानि दङ मेरला साहा लोंखांबासो खामानि जोबनाय बायदि जायो नालाय साहा लोंग्रोनानै लानोसै बिदिबा लोगोफोर जोङो संग्रोनानै लानोसै लोगोफोर आङो मैगंखौ हाखांनानै सुनानै लाखांबाय आरो बानलु गोमोन न'नि बानलु खानानै होबाय आरो आङो संसै आरो गाइखेर दङ गाइखेरखौ फ्रेस सेरना दोनखांबाय आरो आङो ओमफ्राय खौ लांफैगोन आरो मानसिफोर खाजय जय देरनोबो रोङा माबो रोङा मा होनांगौ जाखो आं बेनो आंखि संखांनानैसो अमा आदार हैगोन बासनो ओमफ्राय ओंखाम गरनै जानानै बै हा एसेखौ लिरलाबायनोसै आरो एसेल' लिरगोन गोबोरखि दांबा मिजौनाय सानाया रासिन सिखारोहाय लोगोफोर गोजां बोथोरबा ओरैनो सिखारनो नागिरखायो आगोलनि बेमारा आथिं सानाय मिजौनाय जादोंमोन नालाय आङो खनसेहाय ओमफ्राय बेनो दासिमबो मोजाङै हामजोबाखै नालाय गुसुबा एसे जाखारफिननो नागिरो आरो ओंखायनो एसे साबधानै सोलिनांगौ जानानै फैयो आंहा उफाय गैया मा खालामनो जानानै मोनबाय जेब्ला मावाबाबो जाया रावबो गैयाबो नालाय हौवायाबो नोङो न'आवबो थानो मोना नालाय आंना ओंखायनो एसे सानजौनानैसो मावनाय जायो आं खामानिफोरखौ बाराद्राय फुंद्रायावबो मावनो हाया आरो बिबारा नै आंना बारगासिनो बारदों थिखोनो हालायै अनलायबावो आं मानसिफोर खाबा जिनो
बोरैबा मोनलायथारो आरो बिबारखौ खाबाथाय थिखोनो हाला नै जि गिदिर गिदिर जाबाय दालाय आरो फिसा फिसासो संग्रोनानै लानि लोगोफोर बिदिबा ओंख्रिखौ नोंना लेखा फरायनाया बोरै जाखो दे दिनैनिफ्राय फरिखा होनलायबाय लेखा फरायनायानो थिगानो जाया बेना ओंख्रिखौ दै होबाय नै दाना अमा आदार हैनोसै आरो ओंख्रि दै होखांनानै दाना खामानि मोनसे जोबनायाव जोबनाय ओंख्रि गोदौगौमानि मेरला होनानै फैनो हायो आङो अमा आदारखौ बावबो गुन्दै नै दोआव दोसे गुन्दै बस्थायावबो लोब्बालु गुन्दै नांगौ नुवाखै नोङो मा खारखो नोङो नै स्कुलाव थांग्रा माबा भिडिअ खालामनो गिनानै खारलायथारदों स्कुलाव थाङो दिनैनिफ्राय फरिखा हाफ यारलि दङलाय सासे मानसि लांफैखांबाय आरो दाना सासे लांफैलायबाय आरो नायदो गाइखेर लांफैग्राया जोंना फैदो लाबोदो आयौ बेग हरलायनायसो माथो आयौ फैसा बेग बेयो फैसा लादों आयौ नायदो जोंना गाइखेर लांफैग्राया बेखौ सुस्राखाबाय मामिया सुना हरखादों आधा केजि लांगोन जाहैदों फुजा होनो नागिरदों नों खोख्लैलांबालाय ओमफ्राय खोख्लैया लासै लासै लां दे बुरजा जाथारबाय आयै गोलैबा गैलाहाय मामिया नेखादों बैहाय र' आं खुस्रा लायनो दे ओइ आंना गाइखेर फानहरनाय फैसा दोनग्रायाबो खुस्रा हरनांगौ खुस्रा आधा केजियाव 30 थाखा जायो नालाय 15 थाखा फवा नालाय ना सोदो दे बेखौ ओरै गोबाना लादे ओरै बुस्थुआबो गोरासो जाबायहाय ओरै गोबानानै लां दे बामनानै दे लासै लासै थाबायलां दे हिनजाव गोदान बायदि थांदो दे गाइखेर लांनो गोलैगोन दे लामायावबो नायबाल गैलाहाय आथिङा माला सहैबावनांगौ जाखो जोबस्रांथ'बाय लोगोफोर ओंखाम संग्रानि खामानिया दानिया आङो न' एसे लिरस्रोनोसै आरो नैबेखौ बे मैया आं हा गोजा एसे लिरनानै दोनदोंमोन नालाय ओमफ्राय बे गावराम जानायखौ आङो दा हा गुफुरजों एसे फुस्लिमफिनसै आरो ओंखाम एसे जानानै लाखांबाय आङो गय जानानै आराम लिरसै आरो बिन्दासनो खामानियाबो जोबखाबाय नालाय गोसोबायदि लिरबाय थानोसै गैखाया एसेल'नोखा हायाबो बाराबो लिरनो हायाखायनो दानो गोबोरखि गोथां दांबाथाय मिजौवो गोबोरखि गोथांजों बोरैबा सुवा गोनां बायदिथार आरो बे मिजौनाय सानाया
आं गय जाग्रोनानै लानि लाग्रोबाय नै खामानि मावनायाव गुरला जारला जायो नालाय खानाय गला गलि ओंखायनो आं खर' खाथबना लाग्रोबाय आरो ओमफ्राय दाना दांनोसै सिफ्लेनोसै नै फिसालाया जलफि हाननानै दोनफैदोंमोनहाय नै जलफि फिथाइ हाननानै दोनफैदोंमोन आसार एसे खालामलाबायनानै दोननांगौमोन दोनदोंसै जा मोजां रुइजोब्बाय नै हाब्रुआ बिदि सोमना दोनखाबा गोबोरखियाबो आराम रुइनानै सिफ्लेनो आराम जायो जाबाय आं लिरग्रोनानै लानोसै दे लोगोफोर दिगदार जायो हारसिं मबाइल हमबाय थानाय ना लिरग्रोनानै लानोसै आं लिरखांबाय लोगोफोर आङो न'खौ एसेबाबो समायो आरो न'खौ लिरखांबाय सानफा एफासो लिरो नालाय मालाबा लिरस्लायसै आं ओमफ्राय माइरं एसे जावनांगौ दङ माइरं जावनोसैलाय आरो लोगोफोर बिदिबा आंना भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जानोसैलाय अननानै जायफोर मोजां मोनो दसेब्लाबो सम दिहुननानै नायना होदोलाय आरो आंनि भिडिअखौ फुल सापर्ट खालामनानै होदोलाय प्लिज नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बिदिबा लोगोफोर बाय बाय।